Hello everyone, welcome back to my channel Pranjal Boro. So दिनै जों नारें जुमब्रा जागोन. So नोंथांमोना इन्टारेस्टेड दंब्ला नायलांदो जोंनि नारें जानायखौ ना मा बुङो. गोदानगोन मोननानै जागोन नोंने आरो मोजां थाइसे हान अबे थुस्लाबनाय माहाया बेना ओइ बे इयो ओइ अ बे हावासो बे लसा दिखौ बेले खाजोन मोननाय मोननोबा ओइ बे थाइसेनो मोननाय उइथिंया बेना ओइ बेले ओइ बे ओइफोर जायाखैलै गोथां दां मोननांगौ बे मोजां देना मा खालामनो मोनाखै माथो बबे लदा थाइसा सोना भिडिअ नङा ओइ थानिया मोनागा भिडिअ केसब wah, मोजां जागोन नोंलाय जाबाय मोखायानो गैया खायसेयाव होमबालाय थाइसान ओइ मानजानो हाया गोखा गैला थानाय नंगौ ओइथिंया गोदो साबे गेसावसो oke ayo bisa yang cuma dek bela ar danda ke yola ka karena kedalan le sabai tar dengar amale deh janse aku lihat jumlah naring jumlah aku cari yang mbak robo sini janse amas na yaudah video na gawin na hama ke sauce chicken sana na dikit awan kasar na ini le jangan ya gua le ada han bong le han le kan hai itu biar ni mah janse nabi hari ni coba lu bilang ada abang apa beli tanya ini nunggu nala ada mana lagi siapa mana ini hah nasa nomor ni nala siapa biar ni hai mau jangan di dalam hari mana dia tugon ini nala mari kan Nama apa tu? Kata tu. oh lah, bukan nih, nala ini, hamasa kan risian pulang sebun, bukan, record, risian pulang kan, udah buka, rencana apa dia? Kulumbai, ang limual di Hanbara. Ang daya letra sana nih bung, Letra salah tahu now. ang dugia ke bung, Ang dugia ke. aduh bikin bang Tahu dugia. Nakam. video ko lekam bung, video ko lekam bung, Lah video ko nakam. subscribe kam bung aro, Nakam. channel ke subscribe kam bung. Sandal ko nakam. Channel ke bung. Sandal ko nakam. Ile, ini siapa kerabu dong? Lagasin nih, lagai baik. Manjit, मोजां जागोन बिदि नांदों नाङाखै
जानाय नङा बायदि मोनदों माइखौ खाजा मानो नायनानै कालार गैया माथो रिसेन गैया न' गोरान माबा मा बुङो बेखौ सेलेमा सोमनायगोन जा नै रिसेन गवाखै नै बेयावबो रिसेन गवाखै गोरानसो ना गोरान बिदि Risi oंखारदों ओंखाराखै? ओंखाराखैलै नायनो ओंखारोब्रा इलाय दोङो ब मोजां जानानै र' आनले नोंसोर दसे थाबाय था बुं दसे थाबाय थादे गोथाव आइ गोखा बारा बायले फेनदों मोजां दा आंनो फै जा फालु गोथाव बुं गोजा गोथाव ना मासां गोथाव tamam माखौ साबसक्राइब खालाम जों मुखै जादो दे बुं जों मोखै जादों नोंसोर नायबाय था बुं नोंसोर नायबाय था फालुबो जाया फालु सालु जाना गोथाव ने मोजां tamam नो जा बुंहैनाय इखो नो जा बुं इखो इथां नो इखो इथां नो जा नुवाखैनो खुरैखौ नुवाखै खुरैखौ नुवाखैलै खुरैखौ नुवाखै नोंनि खुरैखौ इथां इथां नो जागोन नो जा बुं लुगैना दे बुं लुगैनाङा दे नुवाखैनो मोखैखौनो गोदै माथो नाया गोखाजों जाबायना जों मुखैखौ जाजोब्बाय बुं मोखैखौ जाजोब्बाय दा 147 गैला बुं गैला गाबोन जासिगोन नोंदो दे गोजोन्थों बुं गोजोन्थों बाय बाय खालामदो बाय